तांगै थांनाय दिनै समायबो तांनाखा उ समायनो सঠিকভাবে पालन खायजामानो अबनानो চেষ্টা खायजाबो परा बिसिं ता सालाय थांका जे ता निसाय पूर्वबक्ता साय थाने पांसाय कता साय थांका जे परा खलाय थानी संखेनो तमा हसिनाय संखेनो संजाक कारण निराव बराव बुद्धि जुक्ति राव इयां थांदि इयां खायदि हिनराव बेरखा हांखे जों थांनाय जिनि जोंनि जेबो चिन्ता खायबै सामुं तांजानाय रौ तिख्लाय माखे जों निरावनो साय खानारनाय निरावबो अर जोंनो साय खानार देखे जिनि चौधरी 21 पारा चौधरी विशेष खलाय आं बरनि थानि कय जाबो निराव जोंनो सहयोगिता रदि जोंनो फारदि आंखे आसा खलाय जोंबो सामुं तांगानि रोंरोङि फानो जे चुक्तै तांगानो फानो तां थावकुबनाय गताबो विशेष खलाय फैलाबो जिनि पासाय बोसां साय खलां थांहा मेला मा जागा पाइलायनाय बस मेन खेताबो पाइलायनाय हि जेहेतु खाकाला हा रांसा सिकिसा रजाक ओके अबतिरक बा जों तो ताक्सि कताल सिजाया ख पार परिबारो 100 के खलायनाय हि हलायमा बा ओके 100 बा बाहाय बे उंतंखा जों तरिगरि नताबो पासाय सरबायता कमिटि संबाय सालायै बो जागा माया ख नांखा हके जों ताबो सायथंग परिक्रमा खायफासि जों जागा जे जागा माया खंखौ गामियाव फ्राय थांफासि परिक्रमा खायफासि माले मा नालायनाय हा अमहायके अनेक रवानि क्षेत्रे हेंके नि किछु अब काचुपि रंगो तंगो जत्तनो ता मोयाल बा किसा बा तंसिनाय न महायरो गायरो लायनि जागा हंके किसा कष्ट नां ये माथाय जागा से जत्त किसा फ्रेबो रजागनाय जागावंगे किसा हमके बनो जों सावै बुजावै गाहामाखे डिटेल्स हायरैमा खाहांके बारो बुसि खेरनाय तानि रो यांनाय बा बो जागा से पुसौग्या फाया अरो तेमन बेसि चौधरी रावबो पारा पारावा बरोबो बनो मिटिं खायबै साब्रों तो साया सामाया बनि कारणे न किसा एरिक्स हेदि उंतंना गे मतो अबयसै जों नांनाय माना लायनाय बैरनायले रयस दंहा जारा रया खतरनाय रनो जों रदिहि मा हनाय एके जिने रकेसि पाइलाय मा सिनाय एके सुदु पाइमा बाय पाया ख दलिल मा खायनाय जागानि मों मा खायलायनाय बाबो गोबत्रनो दिसा चेष्टा खायलाय बायजावानो